फ्रान्सong गे सोंजिनि नायलायनाय सिनि त्रिपुरा पाब्लिक सार्भिस कमिशन नि बिसिंतै जे थानाय 2020 जे पुलिस नि जे एसआई सब इन्सपेक्टर जे तलांगमानि आबोनि जे फिजिकल टेस्ट नानानि डेट नंखका आ डेट बुफुरुंनाय टाइ आ फिजिकल टेस्ट तामुता माखाने आबो पुरा आं भिडिअ नि बिसिंतै नरनो सानाय टाइ नंनि एडमिट बुफुरुन चिम डाउनलोड खालामनानै आबो आं नंनि तिनि सानाय इंके अमो इंके मिया 13 तारिख न पब्लिश इनका और जे नोटिफिकेशन इनका के अमो जे टेस्ट डेट इनका टेस्ट नानानि डेट इनका 17 तारिख मे 2021 संनाय और मे मासनि फाइनि मे मासनि 17 तारिख संनाय इनके नरक आजागो रिपोर्टिंग मा खालायनाय नंनि एडमिट तो बतनाय रिपोर्टिंग टाइम रक 7 ताव फुंनि 7 ताव नरक रिपोर्टिंग मा खालायनाय इनके नरनि ब बेनि उंगे बरंनाय इनके केटी डीएस पीटीए नरसिंगर वेस्ट त्रिपुरा थानायावबो नरसिंगर नाव अजागो टेस्ट मारनाय नरक इनके नरनि जे फिजिकल एफिशिएंसी टेस्ट नि बागै जे नरनि प्रोफेशनल एडमिशन सर्टिफिकेट हाय के एडमिट आबो नरक टीपीएस नि वेबसाइट फाइनाय 1 तारिख मे नि 1 तारिख नि सिमि नरक डाउनलोड खालामनाय फ्रेंड्सं इनके मे नि 1 तारिख नि सिमि डाउनलोड खालायतिनि जदि कुनु नंखया आबहायरक कुनु प्रॉब्लेम रक नुजाखांके नरक 10 तारिख मे नि सिमि थांगै आ टीपीएस नि ऑफिस थांगै नरक ठीक मा खालायनाय हिनै साव अजागो इनके नरनि जे टेस्ट तामुता मा खायनाय आबो नायनाय दि अजागो फिजिकल एफिशिएंसी टेस्ट तामुता मा खालायनाय 100 मीटर मा खासिंनाय 15 सेकेंड बाय फ्रेंड्सं लंग जाम्प मा खायनाय 3.80 मीटर और पर शॉर्ट पार्ट बुमा खायनाय नर मा खितारनाय 7.26 केजी न शॉर्ट पार्ट मा खितारनाय बसक 5.60 मीटर इनके हाई जाम्प मा खायनाय नरक हाई जाम्प बसक कुसुक नके 1.20 मीटर कुसुक न नरक हाई जाम्प मा खायनाय आपन पाइ नरक ताकेसो मा खायनाय 800 मीटर बो रनिंग मा खायनाय 800 मीटर रनिंग मा खायनाय बसक बाय 2 मिनिट 50 सेकेंड बाय 2 मिनिट 50 सेकेंड बाय नरक रनिंग मा खायनाय 800 मीटर न गाके अब जागा जे टेस्ट कंप्लीट खायमनि परे नरक रिटेन एग्जाम नि मा सुंनाय रिटेन एग्जाम नि परे नरक बाय इंटरव्यू नाजनाय नरक मुखि इंटरव्यू नाजनाय आबन परे नरक जे एसआई साखरिओ निउ खाजनाय इनके फ्रेंड्सं अमंग गाके मिया 13 तारिख अप्रैल मिया नंखरो गाके जारा रजाग्रक नरक आनो अनेक कमेन्ट खायतं मोसिनि टेस्ट बु फुरुंनाय हनै इनके आं नोटिफिकेशन नंगनि लगलगिनो नरनो रिरेखा फ्रेंड्सं इनके जारा जे जमा रजाग्रक नरक टेस्ट नि बागै प्रेक्टिस खायदि गाके आसंनो फ्रेंड्सं तेइसा जतनो हायनो हाय हामबाय।